सिगारेट सोबनायनि सोलोंथाइ नङा, जुमाय लोंनायनि सोलोंथाइ नङा, ड्राग्स जानायनि सोलोंथाइ नङा, सोरखौबा माबा मोनसे सिखाव मावनो, सोरखौबा माबा मोनसे खालायनो बेबायदि सोलोंथाइ नङा। जोबोद बाख्नायथाव सासे बर' हिन्जावसाया गावनि गोरोन्थिखौ, गावनि भुलखौ सारेन्डार जादों। अबे जायगायाव सारेन्डार जादों, गावनि माखासे गोरोन्थिया रोखा जादों, बेखौ गावखौ अबे जायगायाव गथायखो एसे भिडिअनि फुटेजआव नायलांदो। थाग्रा लोगोफोर दङ, हौवाबाबो हिन्जावफोरबाबो, बिब' फंबायफोर आरो बिदा बिनानावफोर गासैबो नोंसोरबो आं जेरै फैनानै सारेन्डार लाफैदों बिदि सारेन्डार लाफैनो हागोन। मैयानि थांनाय सानाव गावखौनो एक्स-एन-डि-पि आरो माखासे गुबुन गुबुन बाइक राइडार आरो NLFB आरो माखासे समाज सिबियारि रायजो राजाफोरनि माखासे हेफाजाबाव जेरै गोख्रों अपारेशन, स्ट्रं अपारेशन, बर'नि मोनफ्रोमबो हान्जानिफ्राय जयेन्ट अपारेशन स्ट्रंखौ सोरबाफोर नुनानै, सोरबाफोर सासनखौ खोनानानै आरो जेरैबायदि सासनखौ जायफ्रा मोननो थांदों बा मोनदों, बिथांमोननि खुगानिफ्राय खोनानानै दिनै जायफोर हमदांनो हादों ड्राग्स जायोबा मा जायो। जों उन्दै समाव खोनादोंमोन 100 बोसोर थांनांगौबा मानसिनि जिउआ, मानसिया 100 बोसोर थांनानै थानो गोनां जायोबा अराय सम गावखौ साबधानै, गावखौ मोनफ्रोमबो सोलोंथाइखौ लानानै जेरैबायदि माखासे बे समायना संसाराव बिमा बिफानि नाजानाय, बिमा बिफानि माखासे फोरोंनायफोरखौ जेरैबायदि उन्दैनिफ्राय दाव दाव अननानै माखासे सोलोंथाइनि गेजेरजों नाजायोबा समाजनि गेजेरावबो गनायजायो, बिमा बिफानि साननायाबो जाफुङो। नाथाय जों उन्दै समाव खोनाबोदोंमोन जायफोर ड्राग्स जायो गुबुन हादराव, जायफोर ड्राग्स जाग्रानि जेरैबायदि थांनानै थानांगौ 50 बोसोर जोरनांगौबा 15-20 बोसोरावनो थैनो गोनां जायो। 100 बोसोर जोरनो गोनां जायोबा जाय मानसिया ड्राग्स जायो 20 बोसोर 15 बोसोरनि गेजेरावनो थैनो गोनां जायो। मानो थाखाय? बिथांमोननि माखासे जिउआ, बिथांमोननि देहाया खैफोदाव थाबाय थायो आरो बिथांमोननि हाराखौनो माखासे मेडिसिनाव गुबुन गुबुन माखासे ड्राग्स, जेरै गुबुन गुबुन गिथाव बाथाव माखासे निसानि मेडिसिन थायो, बेफोरबायदियाव बाहायो होननानै जों खोनानो मोनदोंमोन। 100 बोसोर थांनानै थानांगौआव गावनि जिउखौ मानो थाखाय 20 बोसोर 15 बोसोर 10 बोसोराव थैनो, 50 बोसोर मानसिया थांनानै थानांगौबा 10 बोसोर 6 बोसोराव मानो थैनो। बिनि थाखायनो बयबो सांग्रां जा। जायफोर गावनि गोरोन्थिखौ बा गावनि भुलखौ, ड्राग्स जायोबा मा जायो, मानसिनि जिउआ बेसेबां थांनानै थायो, ड्राग्स जायोबा मानसिया ड्राग्स जायोबा मा जायो, बेबायदिखौ हमदांनो हानानै जाय मैयानि समाव सासे बिनानावा सारेन्डार जादों, जोबोद बाख्नायथाव। बिनि थाखायनो आङो खावलायहरो गुवाहाटियाव थानाय एक्स-एन-डि-पिफ्रा जाय बिनानावा मैया सारेन्डार जाफैदों, गुवाहाटि एक्स-एन-डि-पिनि जानानै आं एनिथिं फंबायनि आखायाव नङाबा अफ्रि दैमारिनि आखायाव गुवाहाटि एक्स-एन-डि-पिनि जानानै 1200 थाखा बे बिनानावनो हरनाय जागोन। ड्राग्स जानानै देहाखौ माबायदि मोनो? ड्राग्स जानानै देहाखौ बिराद लोमजानाय मोनो, गोजांनाय मोनो, गोलोमदै गयो, मेगननिफ्राय मोदै गयो, आखाइ आथिङाव जोबोद खुदै गदलाबायो। मैयानि समाव जाय बिनानावा गावखौनो मोनफ्रोमबो बर'नि गुबुन गुबुन आफादफ्रा लोगो नांनानै जयेन्ट अपारेशनखौ खोनादों, मेगनजों नुदों आरो जेरैबायदि सासन होदों बेफोरखौ गनायदों। गनायनानै मैया गावखौनो सारेन्डार जादों, जोबोद बाख्नायथाव। बिनि थाखायनो
गुवाहाटीयाव थानाय एक्स एनडिबिनि जानानै 1200 थाखाखौ बिनानावनो माखासे फिथाइ सामथाइ जानो थाखाय एनिथिं एमजिनि आखायाव नङाबा अफ्रि दैमारिनि आखायाव हरनाय जागोन। आरो जायफोर बर' हारिनि गेजेराव जायफोर फरायसाफ्रा ड्राग्स जानानै टाइम पास खालायो, बिमा बिफानि साननायखौ जायफोर ड्राग्स जानानै फेलें खालायनो सानगासिनो दं बा ड्राग्स जागासिनो दं, जायफोर बिमा बिफानि मिजिंखौ रायजो राजाफोरनि नोजोराव जेरै ड्राग्स जायोबा माखासे गावनि देहाया दंस जायो आरो बिमा बिफानि साननायाबो फेलें जायो, समाजनि गेजेरावबो गाज्रि माखासे समाजनि गेजेराव नुयो। बिनि थाखायनो जायफोर बर' समाजनि गेजेराव बा बर' फरायसाफोरनि गेजेराव दङबा आरो सोरबाफोर दङबा बयबो ज' लोगो नांनानै सारेन्डार जाफैयोबा दानि बिटिआर सरकारनि गोहो खुंथायाव थानाय प्रमद बर' सारनाव जायफोर फरायसाफ्रा ड्राग्स जानानै गावखौ दिनै हमदांनो हादों, ड्राग्स जायोबा गावनि देहाया दंस जायो, माखासे सोलोंथाइ लानांगौ, बिमा बिफानि साननाय, बिमा बिफानि माखासे साननाय मिजिङा गासैबो फैमाल जायो होननानै हमदांनो हादों। बिनि थाखाय जायफोर बयबो सारेन्डार जायोबा उननि समाव गासैखौबो ज' मोनसे स्टेजावनो लाबोनानै जाहाथे बयबो ड्राग्सनि जायफोर फरायसाफ्रा हरसान जाबाय थादों नागारनो थाखाय गावखौ रायजो राजाफोरनि खाथियाव, एक्स एनडिबिफोरनि खाथियाव, एनएलएफबिफोरनि खाथियाव, बर' फरायसा आबसुनि खाथियाव, मोनफ्रोमबो बर'नि गौथुमफोरनि खाथियाव गावसोरखौनो गथायनो थाखाय साखा फारा जानानै फैयोबा एसे एसे प्रमद बर' सारनाव फिथाइ सामथाइ जानो थाखाय बा ट्रिटमेन्ट लानो थाखाय जा एसे प्रमद बर'आ अननानै हरो बेखौनो एसे एसे राननानै हरनाय जागोन। प्रमद बर'आ हराबा हाग्रामा महिलारि सारनाव बिनानै हरनो गोनांबो जानो हागौ। जाय दिनै खुंथायाव दं, दिनै बर' समाजनि गेजेराव फरायसाफ्रा ड्राग्स जानानै बिमा बिफानि साननाय नाजानाय गासैबो फैमाल, जायफोर फरायसाफ्रा ड्राग्स जानानै आलाय सिलाय जानानै दं, गासैबो सोरबा फरायसाल' नङा, सोरबाबो बर' हारिनि गेजेराव ड्राग्स जानानै ओरैनो टाइम पास खालामनानै ओरैनो गावनि देहाखौ ओरैनो आलाय सिलाय खालायनानै दङबा थाबैनो सारेन्डार जायोबा माबा मोनसे सावरायलायनानै जायफोर गोहो खुंथायाव दं प्रमद बर' सारनाव माबा मोनसे बिनानै फिथाइ सामथाइ जानो थाखाय माबा मोनसे बेफार फालांगि, जायफोर फरायसाफ्रा कलेजाव हाबनानै दं, जायफोर फरायसाफ्रा दिनैसिमबो ड्राग्स जानानै सोलोंथाइखौ लादों, जाहाथे बेबायदि सोलोंथाइखौ लाबाय थानो हायो। ड्राग्स जानायनि सोलोंथाइ नङा, बिमा बिफाया गुन गोनां सोलोंथाइ जेरै उन्दैनिफ्राय जेरैबायदि ओंखाम दौनानै आसि एरनाय माथो फोरोंदों, गुदि फरायसालियाव आखायाव हमै हमै सोरखौबा गारि गुरायाव लानानै सोरखौबा बिनि उनाव गुदि फरायसालिखौ बारनानै आरो गोजौ फरायसालिफ्राव दिनै जायफोर सोलोंथाइ लाबाय थादों, बिमा बिफानि नाजानायखौ दिनैसिम जायफोर सोलोंथाइखौ लाबाय थादों, फरायनायनि सोलोंथाइ, बिमा बिफानि गुन गोनां सोलोंथाइ, गावनि न'नि माखासे बिदा फंबाय जाथि खुरमानि अननायखौ जेरैबायदि बजबनानै जायफोर दिनैसिमबो जेरैबायदि सोलोंथाइ लाबाय थादों, ड्राग्सखौ नागारनानै अरायसम सारेन्डार जानानै मोजाङै गुन गोनां सोलोंथाइखौ नाजालांबाय थायो। सिगारेट सोबनायनि सोलोंथाइ नङा, जुमाय लोंनायनि सोलोंथाइ नङा, ड्राग्स जानायनि सोलोंथाइ नङा, सोरखौबा माबा मोनसे सिखाव मावनो, सोरखौबा माबा मोनसे खालायनो बेबायदि सोलोंथाइ नङा। गुन गोनां सोलोंथाइ, बिमा बिफाया थाखा फैसा दाहार लानानै हा हु फाननानै जेरै गोजौ फरायसालियाव सोलोंथाइ होबाय थादों, सोरबाया गेजेर फरायसालियाव
सोलोंथाइ होबाय थादों, सोरबा गावनि जायफोर गथ' गथायखौ दिनै बिजनेस बेफार फालांगि मावनो थाखाय थाखा फैसा होनानै जायफोर बेफार फालांगियाव थाखा फैसा होनानै बिजनेसनि लामायाव लामा दिन्थिदों बेफोरखौ गोसो हो। जायफोर फरायसाफ्रा बिमा बिफानि साननायखौ गोसो हो, रायजो राजाफोरनि माखासे अनथावना खामानिफोरखौ गोसो हो, माखासे जाग्रा मुवा जेरै ड्राग्स, जुमाय, सिगारेट, थांखु, समाजनि गेजेराव गनायथाव माखासे आखु बेफोरखौ जाहाथे दा नोजोर हो। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो ड्राग्स जाग्राफ्रा सारेन्डार जायोबा बयखौबो ज' मोनसे स्टेजावनो प्रमद बर' सारखौ लेंहरनो हानाय बायदि। जायफोर फरायसाफ्रा ड्राग्स गारनो थाखाय दिनै आवगायबोदों आरो सोलोंथाइखौ बिमा बिफानि साननायखौ आवगायनो थाखाय नाजादों, थिग बेबायदि प्रमद बर'आबो बिथांमोननि गोरोन्थिखौ जेरै सारेन्डार जानो फैगासिनो दं, बिथांमोनखौ जाहाथे प्रमद बर'आ अनसायो आरो प्रमद बर'आ माबा मोनसे फिथाइ सामथाइ ट्रिटमेन्ट लानो थाखाय हेफाजाब होयो। बिनि थाखायनो आं प्रमद बर' सारखौ खावलायहरो भिडिअनि फुटेजाव एसे खोनासंलांदो। आंखौथ' लोगोफोरासो होफैयोमोन, आं रावजोंबो लेनदेन गैया बिदि डिलार गिदिर गिदिरफोरजों। बिदिनो लोगोफोर आंनि समान समानफोरा होफैयोमोन, ओमफ्राय बेवहाय लायोमोन आङो बिसोरनिफ्राय बायनो। आंनि लोगोफ्राथ' साब्रै साबाल'मोन, ओमफ्राय दायो बिसोरथ' रेहाबाव थांजोब्बाय, ओमफ्राय दायो आं हारसिं आरोना, बिनि थाखायनो आं सारेन्डार जाफैदों आरोना। ड्राग्स जानानै देहाखौ माबायदि मोनो? ड्राग्स जानानै देहाखौ बिराद लोमजानाय मोनो, गोजांनाय मोनो, गोलोमदै गयो, मेगननिफ्राय मोदै गयो, आखाइ आथिङाव जोबोद खुदै गदलाबायो। नों थानो हासिगोन गारनानै जोंनिफ्राय? औ। बिथांमोनहा जे नोंखौ बरायना लाबाय, गोसोआव माबायदि गोजोननाय मोनदों? आं जोबोद खुसि मोनदों। आदामोनखौ आं साबायखर बावो जे आंखौ सापर्ट होदों बिनि थाखाय। आरो आं दिनैनिफ्राय गोदान जिउ मोनफिनसिगोन आदामोननि थ्रुयै, बेखौनो आदामोनखौ आं धन्यबाद बावो।